माबायो मटर हा मटर मटरसो मा खालामनो इजों मा सान नै क्वाटार गोदाना जोंना बेबो लागायलायनांगौ नङाबा दै गैयानो बेखौ लागायहैनो नागिरदों मा लाखो ओइ माबा थफ्ला लांफानो नामा बाल्थिंफोर मोनसे ना क्या कर रहा है नै लेबारफ्रा आंना सानै लेथ्रासोलै बाबा इयो बोराय मांग्राग्रा लावदुमदुम लकार बिदिमोन आरो एसे माराम जानाय दं बेफोराव फोननोसै आरो खेबसे एसे समायना नुनायनि नै लेबार थेफाफानि आयु एफा लासै नोंना ए हाजिराल' थांखानाय बेजों नोंना हाजिरायाल'सो जाथारगोन जोंहा नों बिदि फुनबालाय माला हानांगौ माथो नोंलाय हाजिरानि दामल' लागोनलाय जाया बिदिजोंबा मैलावनो दे हुफ्लेलाबाय जि गिदिर गोलावखा दे थाब फोन गेलेफ्लादोंल'हाय सासेया जि गारि खारगासिनो सान्दुं हा बै सिंनिखौ फुनहरगो जि खस्थ' जायो गोलावनो बेयावनो जिरायनानै नायनोसै आरो माथो फावसै जानो जायगा गैलाना मा ओइ बै नाल गाहायालाय माथो जाखो मोनालायबाय हायासै दाबो नै थांलाय फैलाय नै रं फोनग्राफोरबो फोनगासिनो 7ता जाबाय नों गलाप बानायनो थिनदोंमोन बैखौ गलाप बानायदों माथो नै खि कालार बोरैबा नुथारदो गोमो कालारानो जाफिनसिगोन हा थैद नै बाल्थिंनि आलदा मगनि आलदा आंगा दिलाय नायफैबानो जाबाय नों अंकल का है बेटा क्यों निकला फन आया मालाय गावसिनिनो सार्जारा फांखायाबो जि बोराय जि माराम फांखाया नै माराम माने जि गिदिरखा गोमोम फैगासिनो सासेयाव अख्राङा जि मोजांखा मा गुंखि लुबैखो मा होनो जि ओइ बा फैयाव फै बेखौ फोननायनि 400 रं लाबोबाय न' फोनग्राफोरा गासै 4000 मटर बायबाय 4000 आरो नैबाव नेट लागायबावगोन बेयाव आरो ओमफ्राय आरो बाहेरायाव ग्रिन बायदि नेटआ बिदि लागायबावगोन 4000 न'आव 4000 मटर 4000 बे 450 8000 800 माबा 400 बाबा नों खिदों गोगोमा थांबाय थाबावसिगोन गानाङाबा दा खियो मबाइल नायनो